बिथाङानो अमा बेदर बिथाङा एल'दों ना अमाखौ बिखादोङो नै दाउ फेन्दाबो दङ नै नैबे आलेबेला पिस आलेबेला पिस ए नंगौ आलेबेला पिस आरो बिफ्राय and बेलासि no बिलाथि নহয় কিবা potato खौनो बुंदों दा आलुखौ हांदों होद माहा नङा आलुबो नङा ना बेयो बाब थांगोन बेदर मागदों थाइबेंबो एल'दोंमोन this is Loki ए नंगौ this is Loki होद नंगौ ना नङालै this is Loki मा मिसा बुंब्रा this is Loki बेलाय थाइबेंसो माथो and this is liver बिथाङानो मावग्राया बेलाय ना गोरानखौबो जायो masli tunduri नंगौ आरो बेलाय मेंगखौबो सावो खाथियाव बाराय खाथियाव this is fish tunduri नंगौ fish tunduri बियो मेंग' राइट थाइजौखौबो हांदोंमोन हांनानै this is kebab man ए नंगौ kebab man नंगौ राइट this is diamond hills नंगौ लोंनायखौ नों लोंदो खनसे होद मा ना हायबा लोंदों बि लोंगोन बि iya थिगान लोंबाय अके आङो ब्रादारमोनखौ लोगो मोनदों बिथाङा सिनाय मोनखायो बिथाङा अबेनि नोङो ब्रादारा उदालगुरि नों थांबा थेंक इउ स' माच गुड प्राइस हे गरायमारि ए दाबो नोंथाङालाय ब्रादारा बबेनिफ्राय फैनाय उदालगुरि उदालगुरि बेयाव दुगैनाया माबायदि बेयो माने रायन'नि मालिक रायन' इक' रिसर्टनि मालिक बिथाङानो आं बेखौ कल खालामबाय हादों मालिकखौनो लोगो मोना माबा इन्टारभिउ लानो नामायदोंमोन गैयाबा मानसियानो बहा खारो बहा खारखोमायो बेनो मानसिया दिनैसो फार्स्ट टाइमाव लोगो मोनदों बेखौ थेंक इउ स' माच एक्चुअली मा फंबाय हाग्रायाव थानो मोजां मोनो बबेयाव हाग्रायाव थानो मोजां मोनो नों हाग्रायाव थायो औ नेचारजों ए बिनिखायसो हाग्रायाव थायो मोना मानसिखौ दालाय दुगैबाय दुगैदो दुगैदोब्रा दे दानो टेम्पिखौ लागोन ना दा दुगैगोन दैया माबायदि गुसु दैयाथ' मोजां गुसु दे नोंथाङालाय दुगैदो बारदो इमान बारदोब्रा बाराखौ नङाना लिंहरदों जोंना जारौ फुंनि आयो फेरकन्दनि दैया मासि गुसु सेन्देला दसे हांना नायनो टाइमानो जायाखै माथो बाब मासि गुसु दैयालाय एसे दंगोन Mobi mal, singgara. Pino min singgara. Nengah nengah, brother, singgara. Mama betul tak ke brother man? Mau umana tahu pilai? Pino jai na lola dah sampai mana brother man? Chansiau kai kerja jaya? Chansiau. pada betul cuma beli berma Baper nunggu na. Ayo mutia, mana pitah apa? Betul jai sih. Pemelakan tu borok. Nunggu. Oh, nunggu brother. Jarum pun semua bisa. Pino. Telah kencer tak nilai. Podolen hero. Oh, Podolen hero. Oh, Podolen hero nak kongtong je. Wah, Riksa Sunni. Nunggu telah kencer kai lai. Jarum pungi sama. Oh, Korea. Oh, Korea. Lalu. Deh, jawab deh. Deh, tangcia ha. Daya dengan perekonomian itu dengan berat cuma saya makan sedarat tak deh. Apa? Orang pun nama masuk.
मोनसे जोंहा brother, brother.